बे समाव मोनसे ब्रेकिं निउस होनो आखायाव लानाय जादों। जोंनि आखायाव दायो मोनसे ब्रेकिं निउस फैदों। जनमननि राभानि थैनायनि सायाव सीबीआईनि जेरा सेबनाया सोलिगासिनो। दिनै जनमननि राभानि बेंक एकाउन्टखौ गुवारै बिजिरदों सीबीआईआ। सानै बेंकनि मावख'गिरिखौ लानानै जेरा सेबदों होननानै सुलुङाव मोननाय जादों। थैनायनि सिगां जनमननि राभाया 2 लाख रांनि मबाइल आरो आपेल लेपटप बायदोंमोन होननानै खौराङाव मोननाय जादों। बे आयदानि सायावनो सीबीआईनि हान्जाया गोथौवै सुलाद लागासिनो होननानै मोनथिनाय जादों। बे समाव मोनसे ब्रेकिं निउस होनो आखायाव लानाय जादों। जोंनि आखायाव दायो मोनसे ब्रेकिं निउस फैदों। जनमननि राभानि थैनायनि सायाव सीबीआईनि जेरा सेबनाया सोलिगासिनो। दिनै जनमननि राभानि बेंक एकाउन्टखौ गुवारै बिजिरदों सीबीआईआ। सानै बेंकनि मावख'गिरिखौ लानानै जेरा सेबदों होननानै सुलुङाव मोननाय जादों। थैनायनि सिगां जनमननि राभाया 2 लाख रांनि मबाइल आरो आपेल लेपटप बायदोंमोन होननानै खौराङाव मोननाय जादों। बे आयदानि सायावनो सीबीआईनि हान्जाया गोथौवै सुलाद लागासिनो होननानै मोनथिनाय जादों।